आनै नोंनि बे फिसाजो जे केन्सार बेमार जादों दा गुवाहाटि बि बरुवा केन्सार हस्पिटाल जे दङ नोंनि फिसाजोआ दा बियो माबायदि सोलिनानै दङ आरो माबायदि जागासिनो आरो नों बिनि थाखाय माबा मोनसे बुंनो गोसो जादों नामा बे समाव नों बुंनो हागोन। औ आं रायजो राजानिसिम खावलायनो लुबैदों आंनि फिसाजोआ बेबायदि केन्सार हस्पिटालाव दङ थाखा फैसा एसे एनै इदि जगार खालामनानै लाबोदोंमोन आंनि बियानैफ्रा बा न'आवबो एसे जा दङ बेखौ जगार खालामनानै लाबोदोंमोन नाथाय दा जोबस्रांबाय आंनि फिसाजोखौ आं बोरै दाहायबावनो आं बिराद दुखु नांबाय आरो बोरै लांफिनबावनो बिराद गोब्राब जानानै दंसै बेनिखायनो आंनि फिसाजोखौ अनोब्ला रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद गोजोनगौ बेखौ दाहायनो आरो बियो फरायफुगासिनो दङ बियो फरायनोबो बिराद गोसो दङ हामोब्ला बियो फरायफिननो हागोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा गरसे गरनै अननानै अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद मोजां मोनगौ इसोराबो नोंसिनो आशीर्बाद होथों आं बेखौनो खावलायो रायजो राजानिसिम। दा नोंनि नोंसाजो हस्पिटालाव दङ बियो नोंखौ मा बुङो नोंसोरथ' थाखा फैसा गैला जोब्बाय आखायाव जेबो गरसेबो गैला दा नोंनि फिसाजोआ न'आव नोंसोरथ' लांफिननोसै होनदों आरो नोंसोरनि बे लांफिनायाव नोंनि फिसाजोआ मा बुंदों? आंनि फिसाजोआ न'आव थाङा होनदों आंखौ न'आव थाङोब्ला आंखौ मा खालामहैनाय आं बेयावनो थागोन आंखौ दाहायनांगौ होननानै आं थांनांगौ होननानै बियो बुंगासिनो दङ बेनिखायनो आं बिराद दुखु आं माजों मा खालामबावनाय जेबो राहा गैया नाथाय आं दुखुथिया रावनिफ्रायबो सहाय मोना बेनिखायनो आइ आफानिसिम आं सहाय लुबैदों गरसे गरनै अननानै सोरबाफोर अननानै हरोब्ला आं बिराद गोसोआ गोजोन मोनगौ फिसाखौ दाहायनो थाखाय। आरो नोङो दा जोंनि प्रेजेन्ट बिटिआर सोरखारनियाव माबा बुंनो गोसो जादों नामा जोंनि माबा बिटिआर सोरखारनि जे सिएम सार प्रमद बर'निसिम? औ आं सार प्रमदनिसिम आं गोसो जादों आं गोसोखांबाय थायो सार प्रमदना अननानैहाय एसे अनसुंथाइ हरब्ला आं बिराद गोसोआव गोजोननाय मोनगौ आं फिसाखौ दाहायनोहाय आं खावलायो प्रमद सार नोङो आंनो एसे फैसा हरनोला आंनि फिसाजोखौ आं मोजां खालामफिननो हागोन आं आखाइ